दिनै जोङो जोंनि देबरगाव ब्लकनि सिङाव थानाय माखासे प्राइमारिफोरनिफ्राय आरो जोंनि ब्लक लेभेलाव माखासे बिबानगिरिफोरनि सायाव जोंनि हाइकमान्डनि अर्डार बादि बिथोन बादि जोङो माखासे एक्सन लानो गोनां जादों। जोङो दुखु फोरमायो बिनि थाखाय। नाथाय जों पार्टि डिसिप्लिनखौ मेनटेन खालामनो थाखाय बे खामानिखौ मावनो गोनां जायो। बेनिखायनो जोङो दिनै जोंनि BPF राजनैतिक हान्जानि गाहाम अनसायगिरि आरो गासै रायजो राजाफोरनो जोङो गुवारै मिथिसार होहरनो थाखाय दिनैनि बे समखौ लादों। बेनो जाहैबाय जोंनि देबरगाव ब्लक कमिटिनि आन्दोआव थानाय जोंनि कमिटिनिनो माखासे पर्टफलिय' हल्डार सोद्रोमाफोर बिथांमोना जोंनि पार्टिनि बेरेखा माखासे खामानि मावनायखौ जोङो नुबाय थादों आरो जोङो गोबां जायगानिफ्राय जोंनि प्राइमारिफोरनिफ्राय रिपर्टबो जोङो मोनबाय। दा बेनिखायनो जोङो बिथांमोननि सायाव माखासे गोनां डिसिसनखौ लानानै बिथांमोनखौ जोङो मैयानि समाव मैया 2 तारिख आगष्ट 2024 थारिखनिफ्राय जोंनि BPF राजनैतिक हान्जा एबा BPF राजनैतिक दलनिफ्राय बिथांमोनखौ जोङो एक्सपेल खालामनाय जाहैबाय। बिथांमोनानो जाहैबाय मनिपाल नार्जारि। बिथाङा जोंनि देबरगाव ब्लकआव इउथ प्रेसिडेन्टमोन आरो बिथांनि गामिया जाहैबाय बिजुलिपारा बिसमुरिनि बिथाङा। बिनि उनाव खोरोमदाव नार्जारि, बिथाङा हल्थुगावनि बे खेंखाइ खाथिनि। बिथाङाबो बिथांजोंनो लोगो जाफानानै बेबादि एन्टि पार्टि एक्टिभिटि इनभल्भमेन्टखौ जों मोननो हादों। आरो जोंनि पार्टिनि जे स्ट्रेटेजि, जोंनि पार्टिनि जे भिउ, बे भिउफोरनि बे साननायफोरनि कन्ट्रारि भिउ होनानै बिथांमोना गुबुन गुबुन जायगायाव बेरायनानै मानसिफोरखौ BPF राजनैतिक हान्जाखौ नागारनानै गुबुन राजनैतिक हान्जाजों लोब्बा लानो थाखाय बिथांमोना कनभिन्स खालामगासिनो दं होननानै जोंनो रिपर्ट हरदों। दा बेनिखायनो जोङो बिथांमोनखौ 4 सुबुंफोरखौ जोङो इनिशियेलि दा स्टार्टिं हिसाबै जोङो एक्सपेल खालामनानै होनाय जाहैबाय। मनिपाल नार्जारि, बेनिफ्राय मेघनाथ नार्जारि आरो खोरोमदाव नार्जारि, बेनिफ्राय दिपक नार्जारि। बे 4 सोद्रोमाफोरखौ जोङो BPF राजनैतिक हान्जानि प्राइमारि मेम्बारशिप, बेनिफ्राय बिथांमोना जोंनि पार्टियाव जे रेसपन्सिबिलिटिस आरो जे एसाइनमेन्टसफोर दङमोन, जे दायित्थ' बिथांमोननो होनानै दोननाय जादोंमोन, बे दायित्थ'फोरनिफ्रायबो बिथांमोनखौ एक्सपेल खालामनानै होनाय जाबाय मैयानि दिननिफ्राय। जोङो सानो जे जोंहा BPF राजनैतिक हान्जाया जोङो मोनसे गोगोम राजनैतिक हान्जा आरो जोंहा गावहानो मोनसे स्ट्रेटेजि, गावहानो पलिसि जोंहा थायो। जोङो माब्रै जोंनि पार्टिखौ दैदेनलांनो नांगौ। दा बिनि बेरेखा जोंनि कनस्टिटिउसनाव होजानाय जोंनि BPF राजनैतिक हान्जानि जे संबिजित, बे संबिजितनि बेरेखा जुदि सोरबा खामानि मावोब्ला जोङो बिथांमोनखौ जोंनि पार्टिनिफ्राय जेरैबायदि एरख'यो, बेबादिनो बिथांमोना जिहेथु गावखौ एन्टि पार्टि एक्टिभिटि मावनायाव इनभल्भ खालामनानै लादों। दा बे रिपर्टखौ मोननानै जों बिथांमोनखौ जोंनि BPF राजनैतिक हान्जानिफ्राय हगारनानै होनाय जाबाय। इयुनाव बिथांमोना मा डिसिसन लायो बे बिथांमोननि खोथासै। नाथाय जोंनि BPF राजनैतिक हान्जायाव बे 4 सोद्रोमा मनिपाल नार्जारि, मेघनाथ नार्जारि, खोरोमदाव नार्जारि आरो दिपक नार्जारि, बे 4खौ जोङो दा स्टार्टिं हिसाबै एक्सपेल खालामबाय। बिनिफ्राय उनाव जुदि माबाफोर जोङो खबरफोर मोनबावोब्ला सोरबा, जोङो बेखौबो एक्सन लागोन। जोंनि पार्टिया डिसिप्लिनारि एक्सन लानानै बिथांमोनखौबो एक्सपेल खालामनाय जागोन। दा जोंबो खोनादों, गोबां खोथाफोरखौ खोनायो जे गावसिनि राजनैतिक दलाव हाबोब्ला बिदि होगोन, स्किम हरगोन, थाखा होगोन। जेनेबा जों जायफोरखौ दिनै एक्सपेल खालामदों बिथांमोना बेसेबा कौटिनि कन्ट्राक्ट जाबायनो। बेनिफ्राय बिथांमोना 150-200 जन मानसि जमा खालामनानै जइन जाहोनांगौ। बेबायदि प्रल'भन होनानै मानसिफोरखौ फुस्लायनानै बिसोरो गावसिनि पार्टियाव लानायनि
सेस्था खालामगासिनो दं बिजेपि इउपिपिएल आरो हयथ' गुबुन पार्टिफोरबो दङ नाथाय जोङो होनगोन जे बिपिएफ राजनितिक हान्जाया सोरखाराव गैयाब्लाबो गावनि पार्टिनि मावग्राफोर वार्कारफोरखौ नायनो हायै गोहो गैयै दिनैसिम जायाखै जोंनि पार्टिनि वार्कारफ्रा जोंनि पार्टिनि खामानि मावग्राफ्रा जेसेबां नांगौखिनि हेफाजाब मददफोरखौ नांगौ बिथांमोननो जोंनि हाइकमान्डनिफ्राय जथेस्थ' हेफाजाब आरो मददखौ होगासिनो दङ बेनिखायनो बे गुबुन राजनितिक हान्जानि मानसिफ्रा दैदेनगिरिफ्रा बेबायदि प्रल'भन होदों जे जोंनि पार्टियाव फैयोब्ला जोङो नोंसोरनो बिदि होगोन जइन जायोब्ला खिन्थु जोङो मिथिनायाव जेब्ला जइन जायो बिथांमोननो गारि भाराल' हरो बिनिफ्राय बिथांमोननो खोथा होयो जे जोङो स्किम हरगोन मा हरगोन नाथाय दिनैसिम नोंथांमोना गावसोरनो बिजिरनानै नायोब्ला नुगोन इउपिपिएल बिजेपिनि जेसेबां मानसिफोर दं बिसिबां मा मोनदों दिनैसिमाव मा मोनदों मा मोननाय नुदों जोंथ' जेबो नुवाखै दिनैसिमाव बिथांमोना गावसिनि राजनितिक हान्जानिफ्राय माबा मोनसे मदद बा हेफाजाब मोनदों जोङो बेबायदि नुनो मोननाय जायाखै आरो दा जेसेबां स्किमफोर बिथांमोना मावदों एमजिएनरेगा मावदों बिनिफ्राय बे मा होननानै बुङो अरुनदय आसनि बायदिसिना बेथ' आसाम गभर्नमेन्टनि स्किम बेखौथ' बयबो मोननांगौ जिहेतु बियो गभर्नमेन्टनि मोनसे पलिसि प्रजेक्ट बेनिखायनो बयबो मोननांगौ बेखौ मोननो जे पार्टि सोलायनानै गुबुन पार्टियाव जइन जानांगौ बेथ' खुनु खोथा जानो हाया बेनिखायनो जोङो सानदों दा जोंनि बिटिसि ओनसोलखौ गासैखौबो केपचार खालामनायनि पलिसि खालामदों जायनि थाखाय बिथांमोना केबिनेट मन्थ्रिबो होनानै बिटिसिनि सम्पुर्ण दायित्वखौ सोरबा सासेनो जोंनि बर' मानसिनोनो होनानै खामानि मावनो गोसो जानाय फोरमायनायखौ जों मिथिफैदों आरो दा बेनिखायनो जोङो बुङो जे जोंनि बिपिएफ राजनितिक हान्जानि सोद्रोमाफ्रा गाहाम अनसायगिरिफ्रा बेबादि प्रल'भन होनायाव माब्लाबाबो गोसो होनो नाङा आरो प्रल'भित जानानै गावखौ गोदाव सोराव खालामनानै गुबुन राजनितिक हान्जायाव जइन जाहैनानै गोदाव सोराव जेन' जाया मानोना मोननांगौआव जेबो मोनखाया जइन जायोब्लाबो जइन जानाय दिनाव हयथ' गारि भारा मोनबोगोन साहा खरस मोनबोगोन बिनि अनगायै रावबो जेबो दिनैसिम मोनफेराखै आरो जोङो उदाहरन होनो हायो जोंनि देबरगाव ब्लकआवनो सिगां माखासे जोंनि लिडारफ्रा जेब्ला बिजेपियाव थांदोंमोन बिथांमोनजों थांफानाय गासै सोद्रोमाफ्रा दिनै जोंजों बिपिएफ राजनितिक हान्जायावनो फैफिनजोब्बाय आरो जोंजोंनो खामानि मावगासिनो दं दासिमावबो दा बेनिखायनो आङो खावलायो जोंनि बिपिएफ राजनितिक हान्जानि गासै गाहाम अनसायगिरिफोर भटारफोर रायजो राजाफोर नोंथांमोना बेबादि राजनितिक भाबै प्रल'भन होनानै नोंथांमोनखौ फुस्लायनायफोरखौ नोंथांमोना गोसो होनो नाङा आरो फोथायनो नाङा मोननांगौआ जोङो जेरावखि थाया मानो गाव गावनो मावनानैसो मोनखायो बेनिखायनो सोरनिफ्रायबा माबा मोनसे लानानै जे जों थांनानै थानो हायो बे नङा खिन्थु जोंनो मोनसे मोजां सरखार नांगौ जोंनि ओनसोला जौगाखांनांगौ जोंनि फिसा फिसौ जोंनि रायजो राजाफ्रा सुजुग सुबिदा मोननांगौ थांनानै थानायनि बिनि थाखायसो जों बिपिएफ राजनितिक हान्जाया अरायबो खामानि मावो आरो जोङो मावलांबाय थागोन आरो रायजो राजाफ्रा जोंजोंनो थागोन बेखौ जोंहा गेदेर फोथायनाय दं जोङो खोनानाय मथे बिथांमोना बिजेपिनि माखासे लिडारफोरजों कन्टाक्ट खालामदों होननानै जोङो मिथिनो मोनदों नाथाय जोङो कनफार्म नङा नाथाय बिथांमोना जोंनि पार्टिनि बेरेखा जानानै माखासे गामिफ्राव थांनानै माखासे प्राइमारिफ्राव थांनानै खोथा बुंहैनायखौ जोंनि पार्टिनि चिफ श्रीजुत हाग्रामा महिलारिनि बेरेखाबो माखासे खोथाफोर बुंदों होननानै जोंनो प्राइमारिफ्रा रिपर्ट हरदों दा बेफोरखौ लानानैनो जोंनि देबरगाव ब्लकनिफ्राय जोङो रिपर्टखौ हैथ'वाखैमोन नाथाय सारा गावनो रिपर्टखौ मोनग्रोनानै जोंनो जोंनि बिपिएफ राजनितिक हान्जानि हाइकमान्डआ जोंनो अर्डार हरदों जे बिथांमोनखौ एक्सपेल खालामनांगौ होननानै बर्थमान जोंथ' जोंहा दा सरखार गैया होननानै जोंनि मानसिफ्रा माखासेफ्रा गोदाव सोराव जादों गोदाव सोराव जानाय मानसिफोरखौ जोङो बुंगोन जे बिथांमोना पार्टि कमिटमेन्ट गैखाया पार्टि कमिटमेन्ट थायोमोनब्ला सरखार गैयाबानो जे गोदाव सोराव जानांगौ बिनि जेबो खोथा गैया
जायफ्रा पार्टि कमिटमेन्ट दङ पार्टियाव बिथांमोना दाबो स्थिर दं आरो जोंनि देबरगाव समस्थियाव जोंहा दाबोनो देरहानो हानायनि गोबां भटारफोर दङ जोंखौ हेफाजाब होग्राफ्रा गोबां दङ। थांनाय बारावबो जोङो एसेम्ब्लि सेगमेन्टआवबो बिटिसिनि कनस्टिटिुवेन्सियावबो जोङो देरहादों। जुदिअबा जोङो एमएलए माबायाव जेनदोंब्लाबो जोङो जोंनि देबरगाव कनस्टिटिुवेन्सि आरो क'क्राझार एमएलए सेगमेन्टआव जोङो देरहाजोबदों आरो थांनाय बारावबो। बिनिखायनो जोंनि सापर्टारफ्रा खमायनानै थाङाखै। नाथाय माखासे मानसिफोर दङ जायफ्रा खालि माबा मोनसे मोननो लुबैनायनि थाखाय बिसोरो बायदिसिना खोथा होनलाबायो, पार्टिनि बेरेखा खोथा होनो, लिडारनि बेरेखा खोथा होनो, जायखौ जोङो एक्सेप्ट खालामनो गोब्राब मोनो। नाथाय ग्रासरुट लेभेलाव जोंहा भटारा जथेस्थ' बिपिएफखौ सापर्ट होग्राफ्रा दाबो दङ आरो जोंनि पार्टिया बिपिएफ पार्टिया दाबो स्ट्रं। बिटिसि इलेक्सना फैगौ बोसोराव जागोन, बिनि थाखायथ' जोङो थाग थियारि। जोङो थांनाय एमपि इलेक्सन गेलेखांनायनि उनाव जोङो दसे कয়েक मास जिरायनोसै होननानै जोङो रायलायलायदों। बेनिफ्राय जोंनि हाइकमान्डआबो जोंनो बिथोन होदों बे गायनाय फुनाय बोथोरा जोबग्रोथोंसै, बिनि उनाव जोङो गोगोमै सिगांनि बादि जोङो एमपि इलेक्सननि सिगां जेरैबायदि गामि गामि प्राइमारि डिस्ट्रिक्ट थांनानै जे खामानिफोरखौ मावदोंमोन जों बे खामानिफोरखौ मावहैफिनगोन होननानै जोंनि हाइकमान्डआ जोंनो निर्देश हरदों आरो जोङो बेखौ नेनानै दं। आरो मैया दाखालिसो जोङो हाइकमान्डजोंबो रायलायबाय जे जोङो समस्थियाव गिदिंनोसै नामा। बेनिफ्राय जोंखौ होननाय जादों दसे कয়েक दिन नेथ'बाव जोङो गोगोम जागोन। बेनिफ्राय जोंहा जेबो गिनांगौ गैया बिटिसि इलेक्सनाव। बिपिएफ हान्जाया, बिपिएफ राजनैतिक दला बिटिसियाव सरकारखौ दाफिनगोन बे खाथां आरो 100% जोंनि बिपिएफ राजनैतिक हान्जानि बिजाथिफ्रा बिसोरो देरहानानै सरकार दानायाव मदद होफैगोन।